सोंहरबानो जाबाय आरोना। ओमफ्राय दा आं गामियावनो दंफैयो, गामिनि लामा नैबे। ओमफ्राय नैबे मेन रड, बे नैबे गारिया जाहैबाय सिकान्डार सनालिका DI-RX 50। गामिखौ माबायदि नांदों खोन्थाहरबानो जाबाय, जायगाखौ। ओमफ्राय सोरबाफोर बेरायनो फैयोबालाय फैजागोन, कमेन्टआव माबाबानो जाबाय, कमेन्ट खालामहरबानो जाबाय। थांबाय थादो। हालेवनो नागिरबाय आरो ना, नैबे बारियावनो टावार खाथि।
नै दा थांबाय थानोसै आरोना एवखांबाय नैबेनो माने जोंनि गामिया नैबेनो आरोना जों गामिया ओमफ्राय दायो हेल' लोगोफोर माने नैबे जों गामि दायो हालेवना फैखांबाय आरोना ओमफ्राय आं मोनसे बुस्थु खिन्थानो नागिरदों नोंसोरनो सोरबाफोर मिथियाबो जानोबो हागौ आरोना ओमफ्राय सोलोंना लाबानो जाबाय ओमफ्राय हालेवनाय नैबे जाबाय रटार बे नैबे 42 आरोना माबा फाला 42 फाल नैबे ओमफ्राय बिनि रटारखौ कन्ट्रल खालामग्राया नैबे जाहैबाय नैबे गोसोमा नैबे बिनि लक आरोना नैबे बिनि लक बे डाउन आप ओमफ्राय बे नैबे बुस्थुआ वानाव होनाबो सालायजायो ओमफ्राय वानाव होना हायावबो होना सालायजायो आरोना ओमफ्राय नैबे बुस्थुआ हाइ जाहैबाय नैथिं हाइ नै बुस्थुआ निउट्रल जाबाय नैबे बुस्थुआ नैबे ल' जाहैबाय ओमफ्राय निउट्रल हाइआव होबा स्पिड जागोन ओमफ्राय निउट्रल ल' होबा माने स्ल' खारगोन आरोना 4 नाम्बाराव होबाबो 2 नाम्बाराव 3 नाम्बाराव होबाबो स्ल' खारगोन ओमफ्राय बिदिनो सोरबा बिदिनो एवो ल'आव होनानै 4आव होयो बा 3आव होयो सोरबा जागा होनो गोनां जायो ओमफ्राय बांसिनानो हायाव होनानै 1 नाम्बाराव आरोना 1 नाम्बाराव हायाव होनानै 1 नाम्बाराव बिदिनो आरोना ट्रेक्टरनि सोरबाफोर सोलोंनो लुगैदोंब्ला सोंहरबानो जाबाय आरोना ओमफ्राय दा आं गामियावनो दंफैयो गामिनि लामा नैबे ओमफ्राय नैबे मेन रड बे नैबे गारिया जाहैबाय सिकान्डार सनालिका DI-RX 50 ओमफ्राय लोगोसे बेयाव पावार स्टारिंबो दं बहुत मोजां पावार स्टारिं थानाया माने बाय मोजां आरोना माने इजि जायो दाननायफोरावबो मोजां रटारा खिन्थु माबानिसो दे एसि ट्रेक्टरनि बाहुबलि मोजांबो बेबो मोजां माने माबा आरोना 42 फाल नैबे ओमफ्राय जों थांबाय थानोसै आरोना लोगोफोर माने गामिखौ माबायदि नांदों खोन्थाहरबानो जाबाय जायगाखौ ओमफ्राय सोरबाफोर बेरायनो फैयोबालाय फैजागोन कमेन्टआव माबाबानो जाबाय कमेन्ट खालामहरबानो जाबाय